खुलुमबाय आं सांग्रिला नार्जारी बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 4 डिसेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि लाफानाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ भारतारि दिङा सान्थ्रि सान एबा इन्डियान नेभि डे महरै फालिनाय जायो इं 1977 मायथाइयाव भारत आरो पाकिस्ताननि दावहानि समाव जिउ बावसोमनांनाय भारतारि दिङा सान्थ्रिफोरखौ मान बावनायनि थांखिजों बोसोरफ्रोमबो 4 डिसेम्बराव बे सानखौ फालिनाय जायो आरो बे सानखौ हादरनि रैखाथिनि थाखाय दिङा सान्थ्रि हान्जानि हेंथाफोरनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखायबो गोसोखांनाय जायो बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल सक डे नेशनेल डाइस डे आरो वर्ल्ड वाइल्ड लाइफ कन्जर्वेशन डे महरैबो फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव